दिनैनि एकर्डआ बंसे रावै जारिमिनारि एकर्ड मानो जारिमिनारि एकर्ड जे 35 बोसोरनि जि संग्राम एनडिएफबिनि सशस्त्र संग्राम आर्म्सनि स्ट्रागल बे दिनै जोब्बाय आरो एनडिएफबिनि गासैबो ग्रुपफ्रा फैनानै एखेलगे जिरायनानै दिनै बिसोर समाव गावस्रालायलांदोंमोनब्लाबो ज' जानानै बे सुक्तिखौ जाथिनि सार्थआव दिनै सुक्तिखौ खालामबाय भारत सरकार आसाम सरकारजों बेयावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होनांगौ जायो जे बे अस्त्र हमग्रा आफादफ्रा जेसेबांखि गावस्रालाङा मानो गासै ग्रुपखौ जे एखेलगे लानानै मोनसे सुक्तिसिमाव लाबोनो हादों बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनो जों साबायखर होनांगौ जायो लोगोसेनो दिनै भारत सरकारखौबो जों साबायखर होनांगौ बे एकर्डनि गेजेरजों मा मोनगोन मा मोना बे उनाव जोंनि सायावसो सोनारगोन आं मोनसे खोथा बुंबाय थायो बेहा कमिटमेन्टआ मोननै बिफर एकर्ड खालामनाया मोनसे कमिटमेन्ट जोंनि दाबिफोरखौ लानानै आफ्टार एकर्ड कमिटमेन्ट एकर्डनि उननि मोनसे कमिटमेन्ट दं नों बे एकर्डखौ बोरै मावफुंलांगोन जेरै 1500 कोटि थाखा स्पेशेल पेकेज होगोन होनदों जोङो एनआईटी गायसनगोन होनदों बहुद इन्स्टिटिउसन गायसनगोन होनना बुंदों गामि सोसनगोन होनना बुंदों आरो बेनिफ्राय लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ पावारखौ दादेरना होगोन आरो थाखा फैसा गासिबो प्रभिन्सियेलाइजेसन अफ द स्कुल्स कलेज आरो पस्ट क्रिएशननि बाथ्रा बुंदों बाहेरायाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय कलेजफोराव बर' मिडियामनि टिचारफोरनि गासिबो बाथ्राफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौबा मोनसे कमिटमेन्ट नांगौ आरो बे कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगौबा मुभमेन्टआ दा जोबाखै थ' आफ्टार एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौबो मोनसे आन्दलन हिसाबै लांनो हायाबा बे सेम स्पिरिटजों जों बाहायबो फेल मारिगोन बेनि थाखाय दिनै हारिया खौसे जानांगौ दिनै आङो धन्यबाद होगोन थेंक्स होगोन आङो आग्रामा महिलारिखौबो बिथांनि गासै टिम चन्दन ब्रह्म रिहन दैमारि खाम्फा बरगयारि आरो माने इमानुएल मुसाहारि बिश्वजित दैमारि गासिबो फैनानै बे एकर्डआव दिनै साक्षि जाफैदों खारन बिसोरबो नितिगत भाबै बे एकर्डखौ नाजावनानै लानाय जाबाय गनायनानै लानाय जाबाय थ' गासिबो जुदि बे रोखोमै थांबायबा थ' दिनैनि एकर्डखौ मिनिंफुल खालामनो थाखाय जोङो खामानि मावलायनायाव आरो साबसिन जालांगोन आं सानो आरो भारत सरकारा बे एकर्डखौ ओरैनो खालामनानै थाबा जानाय नङा एनडिएफबि केडारफोरनि एगेन्स्टआव थानाय केसफोरनि बोखारनायनि खोथा दं आरो दा बिदिनो केडारफोरनि रिहेबिलिटेसननि खोथा दं आरो बिदिनो एक्स ग्रेसियानि खोथा दं जेल जानाय केडारफोरखौ रेहाय होनायनि बाथ्रा दङ बेफोर खामानिफोरखौबो दा जायफोरानाखि बे काउन्सिलखौ दैदेनगोन बिसोरनि आखायाव सोनारसिगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसना स' इट इज अल्स' another phase of movement that we will have to continue after the accord also. That is because that will become a commitment after accord. We had commitments before accord to do the accord, to achieve our demands, to get our demands fulfilled. Now accord is done. Everything is assured by Government of India. Now that is our another commitment towards the people to implement the accord in toto, in a proper manner, so that our people get benefited.